खुलुमबाय दिनै दुलाराय बर' हारिमु आफाद जिल्ला कमिटिनि जा जोंनि बर' हारिनि बागुरुम्बा दोहौ बागुरुम्बा मोसानाय बिनि जा मावबादामोन सोलोंसालि बियो दिनै जोबनायनि हाबाफारि आरो आं बेयाव फैनानै नुदों जे गोबां मोसाखावरि सिख्लाफोर दामजुगिरिफोर सेंग्राफोर बिसोरो जोबोद गोसो गुदुङै बेयाव बाहागो लाफैदों आरो प्राय 700 मोसाखावरिफोरा बेयाव बाहागो लादों आरो जानो गोनां जा बागुरुम्बा दोहौआव बाहागो लानो बिथांमोना जोबोद गोसो गुदुं जानानै दङ। बे हाबाफारिया माला जागोन बागुरुम्बा दोहौआ? बे बागुरुम्बा दोहौ बा बागुरुम्बा मेगा एक्जिबिशन बेयो आसाम सरकारा फोसावनाय बादिब्ला फैगौ जानुवारिनि बे 26 तारिख बेसेहालागै अक्ट'खौ होदों नाथाय एसे उनफिननोबो हागौ नाथाय बियो देग्लायनि गेजेरावनो जागोन होननानै मानगोनां चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनो फोरमायथिदों। बहा जागोन जायगाया? बेखौ गुवाहाटीनि हरु हजाय स्टेडियाम बेयाव लानाय जादों आरो बिनिफ्राय दासिम अनजिमाखौ थि खालामनाय जायाखै जे सरकारा बुंदों 10,000 होननानै नाथाय बुंदों जे 10,000निसो बारा मोसानि आरो बेयाव बिथाङा जेबो आपत्ति गैया होनना बुंदों नाथाय नायनांगोन स्टेडियामा बेसेबां मानसि जाजाहैयो आरो बेखायनो जों आसा खालामदों जे 10,000 मोसानाय 1,000 दामनाय रोजाबनायजों लानानै 11,000 प्लास बेयाव मोसानो हागोन। बे बर' हारिनि थाखाय थाखाय गोग्गाथाव नामा बेयो? औ बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव हाबाफारियानो जे जोङो माब्लाबाबो बिदि 10,000 11,000 बिदि लोगोसे बागुरुम्बा मोसानो जों खाबु मोनाखैमोन। बिनि सिगाङाव जोङो जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथांजों जोङो सावरायदोंमोन जे गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय आरो बिथाङा बेखौ जागोन होननानैबो बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौनो जोंनि गेदेमा बिथांमोना जे मिथिं दावथिंफोराव एबसुनि कनफारेन्स बा बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्सफोराव बुंबाय जे बागुरुम्बाखौ गिनिस रेकर्ड बुक खालामनाय जासिगोन होननानै बे बाथ्राया थांनानै चिफ मिनिस्टारनि खोमायाव हाबहैदों आरो बिथाङा बेखौनो जे जोंनि आसाम सरकारा बागुरुम्बाखौ बिश्व रेकर्ड खालामगोन होननानै बिथाङा फोसावबाय आरो नाथाय फैयै फैयै बियो बिश्व रेकर्ड जालिया बे मेगा एक्जिबिशन बागुरुम्बा एक्जिबिशन हिसाबै दिन्थि जासिगोन नाथाय जोङो जोंनि बिटिआर सरकार बेखौ खावलायदों जे प्रमद बर' बिथांखौ जे बिथाङा जुदि सरकाराव फैफिनोब्ला जोंनि बर'नि जा बागुरुम्बा नङाबा बारदै सिख्ला बेखौ जोङो बिश्व रेकर्ड खालामगोन आरो बिथाङा गोसो होदों आरो बे सानसेब्लाबो जाफुंगोन होननानै जों दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जोङो मिजिंथिदों।